हेलौ लोगोफोर नै नायदो मा खालामदों बेहाय अर सुदों नै ओमफ्राय उखुन्दैया थांबाय जाहैबाय बै गुदुं गुवारजों जों दा दिहुनदों जाहैबाय नै राबार शीट गोजा जारौ जाथारबाय ओमफ्राय बेहाय डाइरेक्ट सुला आरो दानिया सिगां बैहाय डाइरेक्टसो सुयोमोन बेखायनो शीटफ्रा मोजां जायामोन बेरोमोन दा जों बानायबाय जाहैबाय गोदान स्मक हाउस नै बेहायसो सुसै आरो बाहेरानिफ्राय सुबाय ओमफ्राय उखुन्दैया सिंजों थांबाय राबार शीट हानगासिनो दं नै नै नाहरदो माबायदि जाबदों राबार शीटखौ उखुन्दैया गबोबाय नै बेजों नायबाय गुदुं गुदुंजों बेलाय नै शीटआ नुहुरसलायै शीट दङ हनै सिङाव नै गुदुंथार जाबाय आरोना बेयाव थाखोथाम दे बेयाव थाखोसे दं गोजौआव ओमफ्राय नैबे थाखोसे थाखोथाम